बिबै आं मैया हरनिफ्राय मोनसे खोथा सानबाय थादोंमोनलै। माथो खोथा साननायखौ नोंलाय? देलाय बुंलाय। जोंहाथ' गायग्रा फुग्रा हायाथ' गोबाङैनो दंखायो। जोंहा खेतिबो खालामखाया। बोरि हायाबोथ' गोबाङैनो दंखायो। फिसा हौवा सानैल'सो। सासेनो 10 बिगा होनो हाब्लाबो बहुद बिमा। बेनिखायनो आं सानदों मा जोंनि बै गायग्रा हाखौ माखासे फाननानै जोंहा आबै फिसानो एसे एनै बुस्थुफोर बायनानै हरबा जायामोन बे? नङा बिमा। फिसौ जों फिथाइनियालाय बोराय मानोथो बुरैनिबो फैबावदों? भाग दंखायोना। जोंहा फिसा जोंनि हौवायानो भागखौ आं सानैखा। आबै फिसानोसो जों फिसा होलांगोन। हौवानोबो जेसेबां जायो समान भाग खालामनानै होगोन। मालाय देनां गाव गावनि फिसाफोरनो गावसोर बिमा बिफाया मा खालामना होयो मा खालामना होआ बिसोरो मिथिसिगौ। जों बिमा बिफाया फिसानो होगोन, देनां बिसोरबो बिमा बिफाया गाव गावनि फिसानो होगोन आरो। नैहाय बिफा, जों गामियाव दा बिदि रुल गैथ'वा। फिसाफोरनोल'सो होनाय, फिसौफोरनो होनाय गैथ'वा। फिसौफोरनोबो जों होदेरोब्ला गामिनि गासैबो फिसौआनो लुबैगोन। उनावहाय दावराव दावसिसो जालायलांगोन सोरहाबा। ओरैनोबा जों गामियाव गासैबो हायानो एसे एसेल'खा। जों दा बिदि खालामबा देनां उनफोरनि फिरियावबो बिदिनो जालांबालाय। आरो मोनसे खोथाया बे, दा जों सोरांस्रिनि फिसानो होगोन। जोंनिहाथ' फिसा गैया। जों दा सोरांस्रिनि फिसानि थाखाय हा भाग खालामोब्लाथ' जोमैयाबोथ' गावनि फिसानि थाखाय हा भाग बिगोन ना। बिहा दा फिसायानो गैयाब्ला फिसा थाबालाय बिनोबो होगौमोन आरो। आंनि फिसौजोआनो देरसिन नालाय बिनि नामाव अननानैसो होगोन दा। दे बिफा, नों जुदि फिसौनो होनो गोसोथारबालाय बे गायग्रा हाखौनो एसे फाननानै होदो आरो। नाथाय बिफा, थाखा फैसाखौ दा हर। आजिखालिनि मानसिफोरा थाखा फैसा लाख हरब्लाबो हरनाय बायदि मोना। माबा मोनसे सिन नङाब्ला जेरै मा होनगोन सफा, आलना, पालें, डाइनिं साइनिं, सना रुफा, गद्रेज, आलमारि, नै आजिखालि बेफोरखौ हरब्लासो हरनाय होननानै बुङो। थाखाया हरगोन, थाखाखौ दुलु बाहायना लागोन। उनाव जेबो मुङा मुंसेबो थालाङाब्ला बेखौनो आरो बुंफिनो जेबो हराखै होननानै। बेनिखायनो थाखा फैसा हरनाया लाब नङा। बेनिखायनो जों बुस्थुखौनो बायना हरगोन दे बिफा। आबै आबौ, आं दहायनिफ्रायनो खोनागासिनो नोंसोरो मा रायलायदों। बेनिखायनो आं फैदों। आबै, औ नोंनि खोथाखौनो रायलायगासिनो जोङो। इथिं फैलाय आबै सना। आबै आबौ, नोंसोरनि गासैबो खोथाखौनो आं खोनाजोबदों। आबै आबौ, नोंसोर आंनि थाखाय मानो सानदों? आंनो होयोब्ला मादै जोमैया मेगन सागोन। मादै जोमैया ओरैनोब्ला मेगन गोसाखा। गोदोनिफ्रायनो बियो न'खरनि सम्पतिखौ लानानै दावराव दावसि खालामबोयो। आरो दा बे समाव बेफोरबायदिखौ खोनाबावोब्ला दिनैसो गोरोबनाय न'खरा आरो गावबावगोन आबै आबौ। बेनिखायनो आंनो जेबो नाङा। आबै, बेखौथ' आं नोंनो अननानैसो होगोन ना। बेखौ रावबो जेबो बुंनो मोन्थाय मोननाय नङा। थेवबो आबौ, आंनि गोसोआ बुङो आंनो नाङा। नोंसोरो अननानै होगोन। मादैनि आखला माबायदिखा मोनथिखायो। बिहा थाखा फैसा धन सम्पतिनि गोबां लुबैनाय दङ। आंनो होयोब्ला नोंसोरखौ जेबो बुंनो हानाय नङा। आंनि सायावबो खिथेरसो लानो हानाय मादैया। नोंसोरो आदैनो आरो आंनि बाबानो जेसे होनो गोनां मोन्थाय दङ बेसेबांखौनो हो। आंनि थाखाय मा होनांगौ मा होनाङा बेखौ आंनि मामा बाबाया होसिगोन। ओरैनोब्लाबो आंनि फिसाय रोना बेफोरबायदि धन सम्पतिनि लफिया नंखाया। आरो बे आंखौ माब्लाबाबो बुंनाय नङा जे नों न'निफ्राय जेबो लाबोआखै होननानै। न'आवनो थोजासे दंजोबखायो फारसेनिफ्राय। नांगौनिफ्रायबो आग्लायनानैसो दङ। जेबो गोनांथि गैया। आबै आरो आबौ, नोंसोर आंनि थाखाय खर' दासा। आफा, जों नोंसोरजों फंनैसो खोथा रायलायनो सानदोंमोन। दे बुं। नोंसोर सानै बिदा फंबायखौ दिनै बेफोरबायदि स्रं थानानै बिमा बिफाजों जमा रायलायफैनायखौ नुनानै गोसोखौनो गोजोननाय मोनलायलायबाय बिसाफोर। नोंसोर सानै बिदा फंबाया बेबायदिनो जेब्लायबो अनलायलायनानै थाना, गोरोबलायनानै था। नोंसोर बेफोरबायदि बिदा फंबाय एखुथा थायोब्ला, नोंसोर सानै खौसेथि गैयाब्ला बेबायदिनोथ' गुबुन मानसिफोरा नासयनो हमो, चान्स मोनो। नोंसोरो सानैया बेबायदिनो जेब्लायबो अनलायनानै था। नोंसोर सानैया अनलायनानै थायोब्ला नोंसोर सानैखौ रावबो जुदा खालामनो हानाय नङा। आरो नोंसोर सानैनि अनलायनायखौ रावबो बोखानो हानाय नङा। बिदा फंबाय बेफोरबायदिसो लोगो बायदि जानांगौ। जाबाय दे आयै, जों हानि सोमोन्दैसो रायलायनो फैदोंमोन। नोंसोर बिदा फंबाय स्रं गसंफैनाया बिमा बिफानाव हा दाबि फैनोसो गसंफैदों ना माथो? औ आयै,
जों हानि खोथाखौनो नोंसोरजों रायलायनो होननानै फैदों आयै नोंसोरबो बे खोथाखौ मिथिखागौ जे रावबो बर' फिसाफोरा बिदा फंबाय ज' गंसे न'आव थाजाबखाया होननानै बिनिखायनो आयै जों सानैजों रायलायबाय जों जमा थालायगौमोनब्लाबो जोंनि हिन्जावफोरा माब्लाबाबो ज' थाजाबखानाय नङा बेखौ मिथिगौ बिनिखायनो जों सानबाय मा नांलाय खमलाय मालाबा जों जुदा जानोसो गोनां जागोन नांलाय खमलाय जायालासिनो जों मोजां रायलायनानै जुदा जानायानो मोजां जागोन होननानै सानबाय बिनिखायनो नोंसोरजोंबो रायलायफैबाय आयै जों बिमा बिफायानो नोंसोरनि थाखाय सानस्लाबनो मोनला माथो नोंसोरसो जोंनि बिमा बिफा जाबाय आरो ना जोंनि साननो गोनां जोंनि मावनो गोनां खामानिखौ नोंसोरसो गाव गावनो मावना लाजोबनो नागिरबाय आरो ना नोंसोरो गाव गाव जुदा जानायनि खोथाखौ सानबाय बिदिब्ला जों बिमा बिफाखौ सोर फुसिबावगोन जाखो बिसोरो मालाय गाव गावनि सुबिदाखौ नायजोब्बाय जों बिमा आरो बिफाया लामानि बिबायारि जानानै थानांसिगौ बिसोरखौथ' जोङो ओरैनोसो खांदोंना जों बिसोरजों फुसिजानो खाङाखैना नङा होनबा बिमा बिदि होनाब्लालाय माथो होनबावनो नोंसोर सानैबो जुदा जायोब्ला जोंखौ सोर फुसिबावगोन सोर नायबावगोन आयै जोंथ' नोंसोरखौ फुसिया होननानै बुङाखैना जों खालि ओंखाम संनायखौल'सो जानायखौल'सो ओंखाम संग्राखौल'सो आलादा खालामनो नागिरदों नोंसोरबो नुबोखानायसो आयै गोदो संनाय खुरनाय मावनाय दांनायनिनो हिंसा हिंसि आरो नांलाय खमलाय जाबोयोमोन बिनिखायनो जोङो बेफोरबायदि नांलाय खमलायनायनिफ्राय गोजान थानो जोङो जुदा जालायबाबो जोंनि अनलायनायफ्रा खौसेथि थागोन जोंनि साननाय हनाय जोंनि गासैबो खौसेथि थागोन खालि जानाय संनाय खुरनायाल'सो आलादा आरो नोंसोर सानैया सोर सासेजों फुसि जानो गोसो नोंसोर फुसि जाबानो जाबाय आंजोंब्लाबो राजि आं नोंसोरखौ फुसिगोन आरोथ' देरहायाबो फुसिगोन आं नोंसोरखौ नोंसोर सोरजों थानो गोसो थाबानो जाबाय आरो औ नोंजों जाबाय थायोब्ला नोंनि हिन्जावा बुंगोन थाब फे बोराय बुरैया दाबो थैया आंल' सानफ्रोमबो संना जाहोनांगौ ओइ बिहामजो सासेनो जाहैनो हाया होननानै बुंगोन आरो सासेया बुंथोंसै जों बोराय बुरै बेदर फुवासेनो थैयोमोन दा नोंसोर थानानै आधा केजि नांगौ जाबाय नोंसोर जोंजों थाफानोब्लालाय नोंसोरनि हाथाफोरखौलाय जोंनो मानथो होदेराखै माथो एसेसो बुरजा लादेराखै होननानै बुंथोंसै आयै नोंसोरनोबोथ' जोंनो हाफा होगोन ना नोंसोर बोराय बुरैनि थाखायथ' जोङो दोनखागोन ना जों बोराय बुरैया रायलायदोंमोन ना जोंनि फाखौ जोङो आबै फिसानो हरनो आरो जोङो नोंसोरजोंनो लोगोसे जागोन होननानैसो सानदोंमोन जागोन बिदिब्लाबो आरो आइया जुदि बेफोरबायदि बुंजानो गिदोंब्ला बिहामजोफोरजों नोंसोरो बेबायदि खालामबानो जाबाय आफाया आंजों थादो आइया देरहाजों थादो सासेनियाव सासे थालायदो आरो जागोनथ' बिदिब्लाबो जागोनथ' जुदि नोंसोर सानैबो सासेनियाव थानानै बायदि बुंजानो गोसो जादोंब्लालाय फिसाला सानैखा सासे रायलायना थादो आरो आइया आंजों थादो आफाया अरंबारजों थादो लाजिया नोंसोरो बाबा हा आदै लाजिया नोंसोरो सि माबायदि फिसाला नोंसोरो माबायदि फिसाला नोंसोरखौ मोसौ होननानैसो बुंगोन बेफोरबायदि आखलनि मानसिब्ला मिथिगौ ना नोंसोरो मोसौसो आबै नुबायना नोंनि फिसाला सानैया नुबायना माबायदि मोसौनि गियान आबै मोसौ हालिसे थायोब्ला मोसौ हालिसेयानो जोंखौ जाहोगौमोन नाथाय बिसोर फिसा सानैया मोसौनिख्रुइबो बेसेन गैसिना मोसौनिख्रुइबो बुरबकसिन मूर्खसिन बिसोरो मोसौ हालिसे थायोब्ला आं बेखौ बन्दक होनानैबो जानो हायोमोन मोसौ हालिसे थायोब्ला आं गायै फुयै जानोबो हायोमोन मोसौ हालिसेया जोबोद लोखिबावसो नाथाय बिसोर आंनि बे मोसौ हालिसेया सैमानिख्रुइबो बेसेन गैसिना बै भाद्र मासनि लामा गिदिंग्रा सैमा फाग्लाया बेजोंबो रुजुजाबावा बिसोरखौ औ नंगौ आबै मोसौआसो बेसेन गोनांसिन बाव मोसौआसो बुजिसिनो बाव मोसौआसो हु होनब्लानो थायो मोसौनि खियाबो मुल्य हासारबावसो नाथाय नोंनि बे फिसा हौवा सानैया ना आयु ओइ लिटारनि एन्थौलासो आदै नोंहाबो सानसे फिसा हौवा उजिगोन आरो नोंबो बे एखे नों जेरै आबै आबौखौ खालामनो नागिरदों नोंनि फिसाजोंबो नों बिदि खालामजागोन बेफोर गासैबो फाला बदलसो खोनासं आदै नों दा जेरै आबैमोनखौ खालामनो नागिरदों आबै आबौखौ फुसिनो हायाखै नोंबो नोंनि फिसाजों देनां बेबायदिनो बुंजागोन बेबायदिनो खालामजागोन फुसिजानाय नङा अब्ला नों माबायदि मोनगोन हा आरो बाबा नों सि नोंदि एसेबां गोग्लैनाय मानसि आं नोंखौ सानथाराखैनोमोन नों गावनि जोनोमगिरि बिमा बिफाखौनो नों फुसिनो हाला हो आबै आबौआ नोंसोरखौ एम्फौजों समाननिफ्राय दिनै बेसे गिदिरसिम खालामबोखो नोंसोर बेमार जादोंमोन नोंसोरखौ आबै आबौआ नायदों आबै आबौआ गावनि गांनाय उखैनायखौ दोनथ'नानै नोंसोरखौ फुसिबोबाय गिदिर गोलाव खालामबोबाय नोंसोरखौ बेसे मानसि खालामबाय नाथाय नों दिनै गोदो नोंसोरखौ जाहोबोनाय फोरोंबोनाय गानहोबोनाय जोमहोबोनाय थाखा फैसाया आबैमोननिया थाखा फैसा नङामोन हो दा नोंसोर गाव
जाहैनायखौ सानदों गावनि बिमा बिफाखौनो नोंसोरो फुजिनो हालाया बाबा खोनासं नों दिनै फिसाजोनि सिगाङाव आबै आबौखौ बेबायदि खोथा बुंदों आंबो सानसे समाव नोंखौ बुङोब्ला नों माबायदि मोनगोन आरो आंथ' खोनाखाबाय नोंनि खुगानिफ्राय दिनै नों फिसाजोनि सिगाङावनो बेफोरबायदि बुंबाय आंनि मेलेमाव हाबबाय सानसे आंबो नोंखौ बिदि खालामफिनखागोन मिन्थिखा आबै आरो आबौ बिसोर सैमा मानैखौ हायोब्ला न'निफ्राय होखारहरदो आबै आरो आबौ बिसोरनो हा सम्पत्ति होस्लायस्लाय नोंसोरो दा होस्रा आंनोनो होस्रा बिसोरो नोंसोरखौ फुजिनो हायाखैना नोंसोरखौ आलादा आलादा खालामनो नागिरदोंना आबै आबौ बिसोर सैमा मानैखौ फुजियालासे बिसोर सैमा मानैजों थायालासे थौ आंजोंनो रोनानै नोंसोरखौ फुजिगोन आरो बिसोर सैमा मानैनि मोननो गोनांखौ आंनोनो होजोब आबै आरो आबौ मा जाबाय दं बेयाव इसा माखौथो एसेबां रांखिनि बायदि बुखिगासिनो नों बेयाव खोनासंलाय मामा नायलाय आरो मादै आदैजों बाबाजों मा एसे गोलैनाय मानसि बिसोर सानैया नोंसोरनि सुबिदानि थाखाय नोंसोरनि गोजोननि थाखायनो बिसोरो न'खर सिफायनानै आबै आबौखौबो राननो नागिरदों मा बुंदों मिथिगौ आबैखौनो जोंहा बाबाया फुसिगोन आरो आबौखौ आदैया फुसिगोननो माबायदि साननाय बिसोरनि नायलाय मा देहा आं नोंखौ बेफोरबायदि बुंनो होदोंमोन नामा आं नोंखौ बिदि फोरोंदोंमोन नामा हो आं बेफोरखौ मा खोनादों गाख्राय ओरै फैलाय अलंबार नोंलाय बबेखियाव उरायगौ ओरै फै मोनसेबो खामानि मोजाङै मावनो रोङा मोनसेबो मोजाङै खामानि मावनो रोङा माने आबै आबौ मादैया मा होनखो मोनसेबो खामानि मोजाङै मावनो रोङा माने मादैयानो फोरोंदों ना माथो बेफोरबायदि खालामनो